प्रब्लेम Ciber nih nama Tao là anh thằng lá thôi. satan ya Hả? satan apa Sada ra ini. Seven ile chalo. Novo. tapi nggak bisa nak kena 76 na orang le. luar biasa Li sound gya mate. Bardo. dah setun cina Novo bardo number 2. Dan bar nako. Ciber ini tamunya tidak ada Gaul lain sih mana. Number 2 lah mana. Gedeng le gedeng. Dari berat lembay. Good game baba. Bisnis lah baby. Bisnis mana macam mana? Right cuma macam mana? Ini fake aja udah. ya itu no mungkin telepon Islam pun be eh Kau này Slay mana kabar na lang punin tu. mun be Ada. ikan be Wuria, ikin betul. nabo ikan Nah. Cer pintar bar betul dan. Elmen baca. robot be ni Puy tayi. Puy ni katian dia. robot kalau jejak kong bayar kaman dia sekarang Kada sekarang lah. baik siapa clear kan Play round. I want helmet. helmet helmet Gaya. Oh, player kan kau buat. number 2 ba don't know phải Handphone lah kada le bhai thokan hero. Understood plus your tooth. Ni. Koro cina nai gerunang ko mo ni bidong na kya. correct ba Koro cina lah segau ni full dah anda lah. Okay. correct nang Ha? correct
दा लागोन र' फंबाय र' आं I got supplies. लादो दोनथ'लाय नोङो एनिबो फैयाखै माथो इनिमियानो सासेयाव नुस्रायाखै अबे यार ओइ ओइ सिगाङावनो लाखानायसो आं नै बेरेल नांगौबा आं बेरेलखौ गारबाय I got supplies. I got supplies. I got supplies. Oh, level 12 mat. I love it. रजा मोनगोन Wow. Groza लाबायानो रजा बरिया नाङो रजा साप्रेसार लानांगौ 2x लगायबाय था आं 2x लाना मिथिला आंनो एम्फौ रुमबा साप्लाय होदे बरिया गेम लेभेल 3 हेलमेट लेभेल 3 भेस्ट लेभेल 3 बेग मोनबाय लेभेल 3 बेगबो औ लेभेल 3 बेग लेभेल 3 भेस्ट लेभेल 3 हेलमेट सब जाजोब्बाय एक्सटेन्डेडल'सो नांगौ आंनाव दं नै नांगौ कम्पानसेटर गैयानिबा औ I got supplies. र' एनिमि र' I got supplies. अबे नोंसोरलै I got supplies. बोरो अके थेंक इउ 2x नांबावगौबा नांला आं गारदोंसो एक्सटेन्डेडा नै हरदो इलाय 2x एक्सटेन्डेडा बोरो नाम्बार 3 सोना नाम्बार 4 खाथियावसो थाबाय थादों आंना स्कारखौ कालार नुवाखै नायलाय नुदों नुवाखै नुदों हा गोजाया नुदों ओमफ्राय डिपिखौ नायलाय बेनो गोसोम औ डाउनलड खालामनांगौनोलै कालार आंनावलाय कालार जाजोबो ओमफ्राय डाउनलड खालामफिनबावनांगौ नो आरोबाव मा एम्फौफोरखौ डाउनलड खालामनांगौ मा दानाबा डाउनलड खालामफिननांगौ मा जादोंथाय मिथिया बेखायनोथ' ड्रेसफोराबो ड्रेसफोराबो मा फाल्थु जानोथाय खामानि जोंनावनो स्किनानो दं माथो माथो ओइ अबेथिं गावनोब्रा अरे यार बता दो हमको भी किल चाहिए ना आंलाय गावनि माबाखौ नुयो ओमफ्राय बेलेगा नुवा आरो गुबुना नुवा इडेक्स एरिक्स लानानैलाय मा खालामब्रा लाथ' स्नाइपार मोनबा नांगौ Fall back to safe zone. वी आर ऑलरेडी इन सेफ जोन भाई सेफ जोन में है हम लोग ऑलरेडी यार कहाँ जाओ सेफ जोन के लिए भाई Not a problem. बेरेल दं नै नांफिनगौ बेरेल गार्डेन आं डिपि लादों डिपिनि मिसन दं आहाबो दङ बुरजा दं I got supplies. लाओ 5.8 गाड़ी नांगौ मुझे चलाने दे नंबर I 4 got supplies.
Malah nomor 4 मुझे चलाने दे अरे यार मुझे चलाने दे यार अरे ये देखो ओए ओए नीतू नहीं बने फिलहाल मील ट्रेव फ्लेयर गन कौन ए 10 से लेकर आओ चलो मील ट्रेव चलते हैं भाई थांनो गोनां गैयालै नीतू जना बेयावनो गा Let's go. फैलाय दासियाजों जोंहा सानैजों भिडिअ बानायनो फै दासिया लालाय नीतू दासिया लालाय नावआव गारि थिखोनोथ' अन्य भिडिअ हा अन्य भिडिअ औ Enemies ahead. I फैदो got फैदो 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 supplies. आंजों फै नै come here Enemies ahead. ओइ Enemies ahead. Enemies ahead. Let's go. रेस गेमनिखौ दा गावबोगोन र' ओरैनो टेबोल खालामगोन र' Follow me. ओइटिसोमोन नामा आं लाना फैगोन र' बिदिजों जाया माने सना बेयावनोखाना ओइ जाम्पिं नों गारियावनो थाबाय थाथ' नों बन्द थाबाय था दे आरो गावबायब्रा दलं खाथियाव नाय नीतू नाय एबाराव नाय सेभेन Not a problem. गाखोनो माने नों ओंखारखाब्रा ओंखारना नों नायबाय था मिथिबाय I got supplies. आबे ड्राइभारानो ओंखाराखै बिदिनो ड्राइभारानो ओंखाराखै ओंखाराखैलाय ओंखाराखै आरे ड्राइभ माबा ओंखारनांगौलै ड्राइभनि माबाबायना गोमाबायना र' आं ओइनिफ्राय बारहरनो Follow me. टेबोल खालामबाय थानो र' होलांबाय माथो इसोरो बेखौ बादे र' दे नों दा उनाव बार फैबाय गारिया हाबद्रायबायलै गारिया हाबद्रायबाय जाला खोनाबाय ग्रेनेड गारनांगौ ग्रेनेड ग्रेनेड गारबायलै बेरफुजोब्बाय गार थाथोंसै गारदो ग्रेनेड गारना हो
बिआर फोजोबथों बिआर Enemies ahead. Enemies ahead. इसोर गावबाय माथो थ' इसोरनोथ' थ'दो Help. डेन्जार गावदों माथो इसोरो नांगौसो ना नङासो फैनिथ फै यार तू मारता तो खत्म हो जाता मा थाबो नोंलाय एसे थांगासिनो र' द्रप गोलदों ओइ सिगाङाव द्रप गारियालाय बै सिगाङाव मोनखायो माथो Bring up voice. Bring up voice chat. गेरेजनि गारिखौ लांजोबो ना गावजादों थांसिगोनसो ओरैजायबो नंबर 4 चल बंदे कहाँ पे नंबर 4 तेरा हेल देखो ना दिख रहा है यार तुम लोग हेल्प करने आओ ना अरे यार तुम लोग छुप के चल सकता है साथ बुलाना चाहिए ना हम लोग को जाने के लिए पहले तू जरूर लाउबाई करेगा भाई लाउबाई करेगा तू ए बागी दस था ए यार देखो मैंने बोला ना तू लाउबाई करेगा लाउबाई दोनों लावबाय करेगा ओइ वै सिगां न'आव दङ एनिमिया नितु ओइयाव बाखि लाला गोजौआव औ ओइ सिगां न'आ दलंनि सिगां न'आव दङ बागी लाला नंबर 2 भी चला गया जोंबो थैखागोन थैनायालाय हम भी मरेगा उन लोग के पास स्नाइपर है नैबे न'आव दङ ओइ थांना ओइलाय गोजौआव Enemies ahead. सानै दं र' ओइ गोजौआव थाबाय थानायखौ हरलाय औ आं नायनो र' सानै दं बिसोरो सासे नक जाबाथाय होसोगोन दे न' गोजौ औ गोजौथाराव बिल्डिंआव सानै दं नुबाय आं नुनाया र' मोजां नुवाखै बिसोरखौ ओइ नोंनि र' दलद थाबानो गावगोन आं हे नुजायाखै हाय इन्जुराव नांबायलै एसे नांबाय नांनायालाय डेमेज डेमेज जाबाय ओइ गाहायाव फैयो दरजायाव र' दरजायाव फैबाय सासे जायगा सोलायनांगौ र' स्कप 6x4 थानांगौ गोजोंसो हेडसेट गावबाथाय सेसलै नितु एलाय नितु थिग ओरै फै ओरै आं थांनो हाला ओरै फै ओरै थांनो हाला आं नितु खारबानो गावगोन फै नोंनो फै औ होबोसिगोनसो इसोरो हाया बे हासखि जोंबो दंखायो दा औ दंखायो एसे ग्रेनेड हरबाबो नाङाब्रा जोंनाव मिथिबाय मा खालामखो नोंलाय
स्नक जाबाय नक ओइयाव गोजौआव दं बेलेग टिम फैबावबाय पुश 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 थांनांला मोनहैबायबा आं नक जानायखाय धोत तेरि बेलेगबो दंबावो नों गावहरदे आंखौ गावनो फैबाथाय नों गाव बरिया नों गावनो फैबाथाय गावहरखा आंखौ गावनो फैबाथाय गावहरखा आं मुभिं खालामना होगोन एसे ओरैनो ओइ निथु सेभ जा आं थैखाबायब्रा जेबो नङा नों हेल ला जेबो नङा आं थैबाबो जेबो नङा अपेनद्रा जाबाय राज खालामनाया गारि गंसे थांबाय ओइनि गोजौआव आंनाव 8 किट दङ ओइ नों खारनाङा नों खार ओइ गाव बिथिं बेंजोब्बाय आं बिनिनो लोगो बैथिं फैबाय सैमा बांग्राया लायखर नायनो नामा नायलालै दे ओंखारदो